खुलुमबाय लोगोफोर, जोंना दिनैनि प्लेनिंआ जाहैबाय सुकि। दा सुकियाव जोंना गोबाव समनि उनाव बेरायनो फैदों। गोबाव समनि उनाव लोगो मोनज्लायनाय। गारिखौ सालायगासिनो सारा दा, आरो उनथिंजाय सारमोनाबो जिरायना दङ। नैबे एप्रिल दानाव बे सुकियाव माने गोबां माने बिफां लाइफांफोरा गोथां गोथां माने बिलाइ गोरलै खिलियो। दा बे समाव माने नायनो भिउआ जोबोद मोजां जायो। दा बेखायनो जों माने बेरायनो फैदों। मानसि बिदि गैया, नाथाय जों फैदों बेरायनो। बेफोरबायदि हाजो सेर सेर माने गोसोखौनो बेसेबा सान्थि मोनो। दायो जोङो सुकि मोनसे पिकनिक स्पट, दा बे मेन जायगायाव सफैबाय। सफैनानै जोंनि सार बिथांमोना जायगाखौ नायदों, दा बबेखिनियाव गारि पार्किं खालामगोन, लोगोसे दा जानायनि मोनसे लाहार फाहारखौ बबेखिनियाव बानायगोन, दा बेखौ नायदों। सार सानैया नायगासिनो दं जायगाखौ। ओमफ्राय आंबो माने नैथिं लिंहरदों, दा सारमोना फैदों। आं जेब्ला दै सेराव आथिं सुनो होनना फैयो, अब्ला नुयो दा बेयाव नाफोरा माने ओरैनिफ्राय ओरै थांलाय फैलाय खालामदों। दा बेयाव माने मबाइलाव मोजां नुवाखै, बाट माने रियेलाव नायनानै जोबोद मोजां नुदों। नायाबो माने बांद्राय फिसा नङा, एसे गेदेर गेदेर। दा माने आरो सेराव माने थान्दा गुसु मोनसे बार फैयो, माने हाजोआबो माने खोबथेखानाय सान्दुंखौ माने सान्दुं नांफैया, बेसेबा सान्थि थान्दा। दा बैथिंजाय माने बोहैबोगासिनो दैया। बरिया जायगा, सान्थि एकदमबारे बिफां साया सिङाव। नेपालि काटिं पर्क दङ, मटन दङ, चिकेन दङ, रेडि खालाम। बेदर रुगासिनो, अमा बेदर। बेदरा मस्ला मस्लि। सालाद। पासफुरन सिगाङाव एसे बाजेटआ बारा जालायदों। बेदर रुखांनानै सुदो। नांलांसै सुनानै लालायदो। बेदर रुखांनानै सुनाय। संनानै सुनाय। थांनोसै बरिया। मा सुनाय? दैयाव सुनाय ना दैयाव सुनाय? दैयाव सुखांबाय। अ हांगोन हांगोन। दायो जोंना बयबो डिउटियाव माने बिजि। जोङो लोंग्रा दैखौ लाबोफायाखैमोन। दा सार सासेया खोन्थादों, बैथिंजाय माने निजोरानिफ्राय गनाय थान्दा दै दङनो, दा बेखौ जों लायनो फैदों। सुइस गेट खाथियाव जों सफैबाय दायो। बरिया सुकिनि भिउ। नै कमिटिनि मानसिफोर थाग्रा एबा बान्दो नेफैग्रा बे सेरावनो दङ निजोरानि दै गग्रा। निजोरानिफ्राय दै गबाय थायो, बेयाव जों दै लांनो फैदो। लोंजायोबो, आथिं आखाइ सुनायाथ' दैयावनो दैमायावनो दंखायो। दा बेयाव लोंनायनि थाखाय दै लांनो फैदो। दै दै बरिया थान्दा जायगा, हाजो सेर नालाय एसे थान्दा जायो, थान्दा बार बारो। नैबेयावनो निजोरानि दै गगासिनो दङ गुसुनो। दा बेखौनो जोङो माबायाव द्रामाव सोबाय, दैखौ लाबाय। दैखौ माने फ्रिजआव दोननाय बायदि मोनखाबाय जोङो। दा मोनसे पियर माने फिल्टार खालामखानाय बायदि मोनसे निजोरानिफ्राय गनाय। आरो बे समाव माने बिफां लाइफांफोरा गोथां गोथां बेसेबा नायनो मोजां जायो। बे माने एप्रिल दानाव जोंनि आसारा अरदाब जावगासिनो दङ। दा बेयाव बना एसे सोनो थाखाय डिस्टार्ब जायो, दा बेनिखायनो माने जावगासिनो दङ हाखर। सादेन प्लेन जानायलाय जोङो माने बे बाथोन देग्रा थबसिखौ लाबोनो बावगारदों। दा बे अन्थाइजोंनो मोनसे प्रिपेयार खालामबाय, अन्थाइ थनै लाबाय। दा बेखौ माने थबसिनि माने मस्ला मस्लि दा बेखौ देनो थाखाय आं रेडि खालामबाय। जोंनिया लकेल चिकेनखौ संनायखौ जागायबाय बेथिंजाय, आरो बै मोनसेथिंजाय मटन नेपालि काटिं मटनखौ एवबाय सारा, माने दासो जागायदों, कालार होथ'वाखै। दायो बेयाव कालार होबाय। नैबे जाहैबाय मटन नेपालि काटिं, नैबे जाबाय लकेल चिकेन, आरो बैथिंजाय ओंखाम संनो थाखाय रेडि। आरो बेयाव सारा सालाद बानायखांबाय। आरो सारा टेस्ट नायगासिनो दङ। नैबेयाव अमा बेदरखौ हांगासिनो दङ आरो नैबेयाव मोनसेखौ रेडि खालामखाबाय। नुवा नुवा दासो नुबाय नै मांकि मासे मांकि आ आ आ फैलाय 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 ओइ नै गिनासो थांबाय। अमा बेदर लकेल दाउ मटन जाबाय। जाखांना दा दङ थांनोसै मोनाबिलि जाबाय। दा सारमोना रेडि जाजोब्बाय थांनो। आइटेम्सफोर जानाय समाव भिडिअ लानाय जायासै। दा बेखिनियाव जों रिटार्न जाबोफिनबाय। अके, thank you guys.